Hey everyone, klmbai boinisimbw. So welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन बरायनाय थाबावबाय। आसा खालामो मोजाङैनो दं होननानै। ओमफ्राय दिनैना आंना जेबो कन्टेन्ट गैया दे, खिन्थु कन्टेन्ट लाबोआखै आङो कि उमुक बिदि खालामो होननानै जेबो कन्टेन्ट लाबोआखै आङो। जास्ट माने भिडिअ होनसैल' होननानै लाबोदों आरोना आङो। माने दिनैनि दिनाव माबायदि थाङो, मारै थाङो, मा खालामलाङो, मा जायो बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन। बेनोसै आरो दिनैनि कन्टेन्टआ। ओमफ्राय दिनै आङो नोंसिनो मोनसे बुस्थु खोन्थानो सानदों। माने गोबावसिममोन आं खोन्थानो सानगासिनोमोन, थेवब्लाबो आं खोन्थानो हायाखै। मोनसे इन्स्टा जायना इन्स्टाग्राम दङ बिसोर मोनथिखागोन। जास्ट सार्चआव थुनानै बिसोरनि नाम नागिरबानो जाबाय। मोनसे ब्लसम ब्लु 2020 दङ, आं बेखौ साइडआव होना होगोन। बे माबाखौ बे इन्स्टा आइडिखौ गासिबो अननानै फल' खालामबानो जाबाय, इन्टारेस्टेडबा आरोना। माने आं खोन्थानोसै बे माबायाव बे नैबे इन्स्टाग्राम माबा पेजाव गासिबो बायदि भेराइटिस अफ केक मोनगोन, जेरै ब्लेक फरेस्ट होन, जेरै भेनिला फ्लेभार, ओमफ्राय बिदिनो केक फ्लेभार। माने मोननायथ' मोनखायो गासिबावबो, थेवब्लाबो माने दानियाथ' अनलाइनै जाजोब्बाय। जेनेबा अनलाइननो मा खालामनो मा मानो दानि जुगा सोलायजोब्बाय ना, अनलाइनजों जाजोब्बाय गासिबो। ओमफ्राय नोंसोरो इन्टारेस्टेड बा दखानावबो लायजायो, जेबो नङा। जायखिजाया बे पेजखौ माने भेराइटिस अफ केक मोनगोन, बिराद मोजां डिजाइननि मोनगोन नैलाय, बिदिनो बिराद मोजां डिजाइननि मोनगोन नैलाय। ओंखायनो आं बुंदों, जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेडबा बे ब्लसम 2020नि आइडिखौ फल' खालामनानै बाहाय DM खालामनो हरनो हायो। ओरैनो अनलाइन DM खालामनो हायो, उमुक केक नांगौ आंनो बिदि होननानै केक नांगौ। ओमफ्राय बिराद बरिया फ्लेभारबो मोनो आरो मोजांबो हरगोन बिसोरो। स' बेखौनो बुंनो सानदों आङो। स' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडबा बिदि माने भेराइटिस अफ डिजाइन नायनानै जेनेबा अर्डार हरनो गोसोबा आरो हरजागोन आरो ना। ओमफ्राय नाम्बाराबो गोजौआव लिरखानाय दङ, DM खालामनाय दंखायो आरो ना नाम्बारा। आरो ओमफ्राय बेनोसै, जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेडबा फल' खालामबानो जाबाय आरो। दानियाथ' अनलाइनै जाजोब्बायना गासिबो, जेनेबा नोंसोरो दखानावबो लायनो हायोबा लायनो हायो, ओमफ्राय ओरैनो मबाइलनि थ्रु जेनेबा अर्डार खालामनो गोसोबा अर्डार खालामनो हायो आरोना। मोजाङानो। स' बेनोसै। स' नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय, इन्टारेस्टेडबा, मोजां मोनोब्ला। थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। होमबालाय आं दिनैनि भिडिअखौ आराम्भ खालामबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय अननानै, इन्टारेस्टेडबा हो। ओमफ्राय एबाराय दैजिं जागोन ना जायाथाय, जा जाजानो लुबैदों आङो। ओमफ्राय वेदाराबो मोजांनिफ्राय मोजांसिन जागासिनो, खुवा खुनसै मा खुनसै, कम्बल सिङाव आरामसे खाख्लाबनानै मुभि नायनो हासिगोन। माने आं विन्टारखौ मोजां मोनो दे। खोन्थादे जाय मोजां मोनो खोन्थाहर। विन्टारखौ मोजां मोनो आङो। ओमफ्राय नैबेखौ आङो दाखालि लायदों, गस्ला दोननो। माबायदि नुदों नाय खोन्थालाय। दाखालि लायदों आङो। माने आंना गस्लाया जुबुर थालाबायो, आं खननानै दोना। माने हरसा आरोना, माने लाजिनांगोनसो खोन्थाबा, थेवब्लाबो आं खननानै दोना आरोना। माने मामिया खनजोबो आरोना आंनि गस्लाखौ। ओमफ्राय मामिया बेसे खननो होननानै बेखौ दाख्लि बायना होफैदों आरोना। माने आं गानबाय खुबाय दोनोना आङो, माने खननो बायो एखमबा। खननो बायो, ओंखायनो आं गाननाय खुनाय दोनोना। ओंखायनो मामिया माबाबाय, माने नायबाय थानांगौ जायोना, ओंखायनो नैबेखौ लाबोना होफैबाय। ओमफ्राय आराम खननानै दोनो आरोना आं दा। ओमफ्राय थौदो आं देखायलांसै नोंथांमोननो जोंनि आङो। मा संदों खोन्थाहर। नाजों थास'जों, ओमफ्राय फोरलाजों नाजों, ओमफ्राय दाउ फाजा। बाबाया मा संनो नागिरदों दा? जिंखा ना मा? जिंखाजों नाजों। जिंखाजों नाजों संनो नागिरदों बाबाया, जिंखाजों नाजों। नाजों थास'जों? आयौ, आरो दाउ फाजाबाव। मा खालामदों खोन्थाहर। थारुन हागासिनो दं, नाजों थारुनजों। ओमफ्राय जिंखाजों नाजों। ओमफ्राय नाजों थारुनजों गोथाव जाथारो ना। थारुना बिराद माइदि गोनां। दा नैबेखौ हागासिनो, ओमफ्राय संसै। जेबो जानाय जायाखै फुङावबो। आं नोंसिनो मोनसे बुस्थु खोन्थानो दे। दाखालिहाय मामामोनहा जोंना मोनसे बङाइगावआव मोनसे बुस्थु लायदों। ओइ मा बङाइगाव मा जायगा मोनलाय इयो? मा नाम मोनलाय?
सामथाइ बारि ओमफ्राय मा नाम मोनलाय जों लायनाया औ नार्सारि ना बेलासियाव जिरायनो एबा माने साहा लोंनो मोजां आरोना माने बाहाय माने माने सोरबा निहिर गानो लुगैयोना खावसे जेनेबा फुङाव सिखारनानै जेनेबा जों आथिं गानो लुगैयोना बाहाय जा मोजां आरोना ओमफ्राय ओरैनो फुङाव साहा लोंनानै जिरायफैनो माने फेमिलि ज' मोजां आरोना बहुत मोजां ओमफ्राय ओरैनो गाबाय थानो मोजां माने स्मुथ आरोना बै हाग्रा बायदिनो होनजायो थेवब्लाबो माने बिसोरो माने उनावहाय ज' रज'बा बेखौ समान हाबा बयो जायो आरोना माने सोरबा लायना लाफैयोना मोजां मोनग्राफ्रा ओमफ्राय बेखौ बे ग्रासखौ माने नोंनो बेसेबां बुरजा नांगौ बेसेबां मा नांगौ बेखौ मोनखायो आरोना जाय लायग्रा बिसोर मोनथिखानो जानो हागौ जास्ट लायदोल' ओमफ्राय बफैबानो जाबाय आरोना मोजांथार एकदम गानो मोजां ओमफ्राय माने सोरबा निहिराव माने फुङाव सिखारनानै निहिराव गानो लुगैयोना ओमफ्राय बिदि हाग्रा गाबाय थाबा माने निहिराव हाग्रा गाबाय थाबा मोजां जायोनो मेगना गानांगौ आं खोनादोंसो दे आगोलनिफ्राय उन्दैनिफ्राय खोनाबोनायसो आङो बिदिखौ नंगौ नङा मिथिया आरोना जायखिया गानांगौ जायखिया मोजां आरोना माने टाइम स्पेन्ड खालामनो फेमिलिफोरजों साहा लोंफैनो मोजां रावन्ड देखायनो नोंसिनो ओमफ्राय बेनो नै हाग्राया माने बेखौ जास्ट लायनानैल' बफैनांगौ आरोना ओमफ्राय उनावहाय गावनो ग्र' जायो जुदि हायाव नांजोबबाथाय उनावहाय हानो माने गावनो ग्र' जाबाय बेखौ दा माने जोङो माने गोदान समाव गाबाय थाबा गाज्रि जायो माने एसे दोननांगौ बेखौ 2 weeks 3 weeks आरामसे दोननांगौ आरोना माने ग्र' जाहोनो ओमफ्य आरामसे हारसिं ग्र' जानानै जों बेखौ बे हाग्राया माने हाग्राया माने जे बुस्थुखौ माने जे हाग्राखौ हायोना जोङो बेखौ लायनानै हाफैनानै समान खालामनो हायो आरोना माने जों गोदान समाव गाबाथाय ना बोरैबा जायो माने बिदि हाख्ला हुख्ला जायो आरोना ओंखायनो बेखौ मोजाङै दोननांगौ आरो बाहाय मोजां नुवाखै जायखिजाया ना माने बुस्थुआ मोजांथारलै गानो मोजांथार बेनो आरो ओमफ्राय माखासे फ्लावार्स दं आं देखायनो दे नैबे फ्लावारखौबो दाखालि लायदों हो मामिया ओमफ्राय ओरैनो मा होनोमोनलाय नामखौ फायार गल होनो बे नामखौ फायार गल ओमफ्राय फ्लावार नङा बिफाङानो बे बिलाइया गोजा जायो नैबे गोजा जालाङोनो लासैनो नैबे गोजाया ओंखारगोन बे जाया आरो बेफोर जाया बे बोरायसो बे जाला नैबेफोर जायो आरो फिथाइ बायदिनिफ्राय गासिबो ओंखारजोबगोन आरो गासिबो आच्छा गोजा बिलाइ ओंखारजोबगोन गासिबो ओमफ्राय बेसेबां गोबाव नांगौ बिदि जानो बे मास मोननैनि गेजेराव गोजा जाजोबगोन बे गासिबो बेल' ओंखारगोन खोमा बिसोर ओंखारनाय नङा खोमा मेल्ला बारायगोन नोंसिनि जाबसुसो जागोन बियो अबाय मोनो बिदिखौ दखानाव मोनो माबायाव फुल दखानाव मोनो बेसे लायो बिसोरो बेफोरो दाम लायो एसे 120 बेफोर गाहाम लायो आच्छा होमबाबो आंहा गोदोनिफ्रायनो बिफां दंखायोना बियो बिफांनि दालाइखौ बस' गायना होजोबनायसो बे गासिबो हारसिं रज'बाय आरो हारसिं जों गायना होबाय ना ओमफ्राय बेबो एखेखा दा बेबो एखेखा बे बारहांगासिनो नै बेबो बिलाइआलाय नैबे जा गोजा जाबोयो जिया गोजा जाबोयो ओमफ्राय बे फुरा गिदिर जागोन आरो बे जाथुन जागोन मोजां ओरैथिंबो दङ फुल गायनो रेडि दोनगासिनो माने फ्लावार्सफोर थाबा मोजां नुयोना न'आवबो आरामसे माने सोरबा नायग्राफ्राबो मोजां नुयोना आयौ मालाय फुल बिबार दंजोबो बिदि जायोना माने मोजां नुयो ओमफ्राय दा गायहांबाय नै बेखौ मा होनोमोनलाय आं बावबाय बेखौ गेन्दा फुल ना बावोलै आं नैबेलाय चन्द्रमालिका बेलाय माथो पिटुनिया बे पिटुनियानो नैबे चन्द्रमालिकानो नैबे मा होनलायो गेन्दा बियो बे माबाया दा येल' दा ओमफ्राय नैबेलाय चन्द्रमालिका बेबो एखेखा ना पिटुनियाखा ओमफ्राय सामब्राम नांगौना एबार गोथावनो विन्टाराव जानो दुन्दिया गायहांबाय ओमफ्राय नैबेलाय मा गायनो नागिरदों बैहाय मुला होबाय बेहायबो नैबे मुला होबायनो माने मुलाखौ मा बेगरसो नामा बेगर होबाय ओमफ्राय मिथा फालं होबाय अबे मिथा फालं होखो नैबे मिथा फालं होबायनो मैथा बायदिया दा ओमफ्राय नैबे मा गायनो नागिरदों पिटुनिया आच्छा दा बिदिनो रेडि खालामगासिनो ओमफ्राय आरामसे फ्लावार दोनजोबसै आरोना गासिबो ओमफ्राय नैबेहायबो दं नै बे ओरैनो बेबो फ्लावार्स बिफां आरोना ओमफ्राय गाबाय आरोना नै बैलाय ओमफ्राय बारियाव औ बारिखौबो देखायनोसै नै जोंनि बारिखौ
नै सुमफ्राम बिफाङा बेखौ नै नैबे खमला बिफां बे खमला बिफांनो देरहांगासिनो ओमफ्राय बैग्रिफ्रा थायबाय बैग्रि बिफां थाइजौ बिफां ओमफ्राय बेनिफ्राय लाफा होबाय लाफा रज'बाय एलाय नै लाफानो नैबे लाफा ओमफ्राय आलु गायबाय आलु आदै मा गायदों लाइ आयु आं माबा ब्लग भिडिअ बानायदों ओमफ्राय आङो बेखौ बारिखौ लानो नागिरदोंहाय लाबाय आङो बायबो आलु बाय गायसै आरो आदैया बै माथो बोयो देरबाय ओमफ्राय नैबेहाय ओमफ्राय लागाव नैबेहाय ओइ बेखौ बानायगासिनो ए सुमफ्राम बिफां ओरै नैबे सुमफ्रामा देन्जार गोदै दे खिन्थु गोदैथारमोन ओइ मामि सुमफ्राम जानायनि बोथोरा गैलाना सुमफ्राम जानायनि बोथोरा गैलाना नै हा ओइले दा गैलाना बेफोरो आराम मोजां नुसै आरोना बे बेलाय माथो एखे जोब जेबो गैयाना बे माबे थास' ओमफ्राय हो ना बेलाय माबे ना गिदिर ना गिदिरा मेजेम गोथाव जायो जेबो गैया आयौ वाव गोथाव दिननि भिडिअखौ बाहायनो फोजोबसै आङो ओमफ्राय ओंखामबो जानो नागिरबाय नालाय ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ बिदिनो नायलांबाय थानो मोजां मोनोब्ला आंखौ अननानै बिदिनो सापर्ट खालामलांबाय था आंनो नोंसिनि अननाय नांगौ मानो होनोब्ला नोंसिनि अननायजोंसो आं उनावहाय देरलांगोन साक्सेस जागोन स' बेनो आरोना स' नेक्स्ट भिडिअ लोगो हमसै गगा मोनजोब्बाय थाबथेजोब्बाय आङो हमनो हादों जानो हासिगौ स' बाय